दिनै फुङाव आङो आंनि सिबिनां फुजिनां अबंलावरि बाथौ बोराइ बाथौ बुरिनि खाथियाव आङो खुलुमनाय होग्रोदोंमोन। बिनि उनाव आंनि जोनोमगिरि बिमा बिथांखौ आङो खुलुमनानै बोर लादों। बिनि उनाव आंनि भट सेन्टार 350 नं थांगाबारि LP स्कुलाव फैनानै आङो क'क्राझार लकेल समस्तियाव बिजाथि हिसाबै जितु आंनो गसंदों, आंनि देरहानो थाखाय आङो भट होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे गोजोननाया आरोबाव फैगौ 4 जुन खालि जेला रिजाल्ट होगोन अब्ला आरोबाव साबसिनै जोङो गोजोननो हागोन, रंजानो हागोन। आरो बेयाव रायजो राजाफोरनि जिखिनि मदद, बे मददआ थारैनो बै सानखौ निसय लानानै फैगोन। सोरजों बादायलायगोन होननानै सानो सार, आरो बेसेबाङाव देरहागोन होननानै दिनैसिमाव मोनदांदों? दिनै जिखिनि थासारिखौ नायदों, थांनाय गोलाव सम फोसावदिंनानै जि मोनदांदों, रायजो राजाफोरनि गावनो गाव जेराव लैहोर लैहोर फैनानै फोसावदिंनायाव बाहागो लाफैदों। आरो खना खनला मोनफ्रोमबो गामिफोरनिफ्राय जों जिथु रिपर्ट लानानै मोनदों, दा बेयाव नुदों जे NDA हिसाबै जोङो 3 दोलो दङ। आरो बे NDAखौ दिनै ब्रह्मा बिष्णु महेश्वरजों रुजुनाय जादों। ब्रह्मा बिष्णु महेश्वरा जेराव एखेलगे खामानि मावो, बेयाव जायखिजाया गोहोआनो थावरिनो हाया। दा बेखायनो दिनै क'क्राझार लकेल समस्तियाव आंनि देरहानाया 100% बे रैखा। आरो बेयाव जोङो 3 लाखनिबो बारा भट मोननानै देरहागोन, बे सैथो खोथा। रायजो राजाखौ मा खालामगोन आरो दिनै जिथु थांनाय माखासे साना जोबोद गरममोन, मानसिफ्रा माने उसाव बादाव जादोंमोन। खिन्थु दिनैहाय मिथिंगा बिमाया दिनै अखा हाहोनानै मोनसे गोजोन थासारि लाबोबाय। दुंहावनिफ्राय दिनै मोनसे गुसु थासारि लाबोबाय। आरो बेजों रायजो राजाफ्रा दिनै जोबोद गोसो माने गुसुयैनो मेलेमैनो बिथांमोना भट होनो हागोन। आरो बेजों आङो खावलायदों बे बोथोरावबो जाहाथे बयबो गाव गावनि भटखौ होयो। मानोना गणतन्त्र देशआव बे जोंनि मोनसे अधिकारल' नङा, बेयो जोंनि मोनसे डिउटिबो। बे डिउटिखौ रायजो राजाफ्रा मोजाङैनो पालन खालामो आं मिजिं खालामदों। आरो आं खावलायदों जे बिथांमोनहा जेन' गोजोन सान्थियै भटखौ जाहाथे होयो, दावराव दावसि फारसे रावबो जाहाथे गोसो होआ। आरो आंहा फोथायनाय दं, दिनै जिथु सान्थिया फैबाय जोंनि ओनसोलाव, आरो दिनै सरकारानो दिनै सान्थिखौ लाबोदों, बे बेलायाव रायजो राजाया गोजोननि फारसे बिथांमोनहा दङ। आरो गोजोनखौ बिथांमोना जेब्लाबो लाखिगोन।